सिगाङावबो नै राउन्डखिजाथ' बिराद माखि दं नै सिगाङावबो दं बिराद आरो हेलमेटबो गानाखै लाइसेन्स दं खिन्थु हेलमेट गानाखै मिथिबाय दे बेलाय एबार जोङो सानसेखालि हाबा जानो फैनाय जों बिदाबो सिदा सिदा ओमफ्राय बरियाथ' बारस'नानै थांसिगोन टेनसन गैला आरो आसला फैसानो बे गोदिया एसेथ' फैसा जानो नागिरो नालाय बेखायनो बिसोरलाय मानो बेखौ 500 थाखा मानो होनोलाय जाया गारानो जोंनो मा जादों 500 थाखाखौनो ओंखायनो जों 500 थाखा मानो होनो एसे जाया गारानो दा बरिया ओंखारलांसिगोन लामायानो जादों 5 लिटार मोनगोन ना जों 500 मोनो पुलिसखौ हमना मानसिफोरा एकदमबारे नै बांनाबारि जों हाबा जानो फैनाया मालाबा सिकिं जायो ओरै ससेयाव बेयाव माबाया बांनाबारि खिनियानो गेट दंखायो ओरै आइ दै मुसलपुर एरिया खायसे बोरायाबो माने माबा लाबोदोंमोन गेस लाबोदोंमोन ओमफ्राय जोंनो खमान फैदोंमोन खमान फैनानै माने गावहाबो हेलमेट गाननो खिन्थु लाइसेन्स गैया जाहैबाय लाइसेन्स गाननो गिनानै जों फैबाय आरो जोंनाव फैफेराखै नालाय ओमफ्राय माबानानै लामाखौ दिन्थिना होबाय बेयाव सिगां जाजोब्बाय नालाय खेबसे फैफेरबाय हाबा जाबाय जों बाजार खनाखै हाबनानै बरिया न'आव थांसै आरो मुसलपुर बाजाराव एसे हाबलांसै जोङो मुसलपुर बाजार एकदम गारि दयबो थांदोंमोन खिन्थु बेनिफ्राय माबानानै थांफिनदों ना लांनिलै एकदम दामाम देन्जारखा गारिया बापरे बाप दामाम बुरजा दय इजाना हाबदोंमोन र' बेखिनिखौ हाबदोंमोन इजाना इजाना लामानि गैया इजा साफुलासो इजासो हाबदोंमोन जों बापरे गारि लांजोबबावगोन इजा आइ दै बापरे बाप दामाम Bapak, bos larang ke biola apa sih? Saya jatuh, mau dihasilin apa sih? Kalau nih pasar di bengkel main lancir, bapak main kisulan itu. Harus baik, lama tanya mau foto di lantai baik. Apel lah bayang baik, saya lah baik. Ada sini, aku kurang tahu deh.